মুখ্যমন্ত্ৰীৰ তৰফৰ পৰা এক বিস্ফোৰক মন্তব্য ইছলাম ধৰ্মৰ বিৰুদ্ধে নহয় এবাৰ নাম নোলোৱাকৈ খ্ৰীষ্টান ধৰ্মৰ বিৰুদ্ধে জনজাতীয় এলেকাত খ্ৰীষ্টানৰ প্ৰভাৱক লৈ উদ্বিগ্ন ৰাজ্যৰ মুখ্যমন্ত্ৰী জনজাতীয় লোকক নিজ জনজাতীয় পোছাকৰ পৰিৱৰ্তে পিন্ধিব দিছে টাইকুট साफ्रोमबो नायगिरिफोर नोंथांमोनखौ बासायगिरिफोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमहरदों आरो लोगोसेयैनो फिन दिनैनि गोदान भिडिअनि गेजेरजों नायगिरि नोंथांमोनखौ बरायदों अनजाग्रा प्रियफोर आंनि बे चेनेलनि गेजेरजों आङो गोबां रोखोमनि रादाबफोरखौ लानानै फैयो आरो लोगोसेयैनो इसोरनि बोसोनफोरखौ लानानै फैयो दिनैबो बेबायदिनो नोंथांमोननो लागै जेन नोंथांमोना मोनथिनानै थायो बेनि थाखाय मोनसे गोदान रादाब लानानै फैदों जेरावहाय जोंनि आसामनि दैदेनगिरि आसामनि राजा होननानै बुंनांगोन आरो बिनि मुंफोरा आलादा आलादाफोर दङ जेरैहाय माखासेफोरा मामा होननानै बुङो बिथांखौ मामा होननानै बुङोब्ला गोबां मानसिफोरा सिनाय मोनो बेनो जाहैबाय सीएम आसामनि सीएम बिथां हेमन्त बिस्व शर्मा सार बिथांनि बुंनाय बाथ्रा आं नोंथांमोननो लानानै फैदों ख्रिस्टियानफोरनि सायाव बिथाङा मा कमेन्ट होदों मा बाथ्रा बुंदों रिसेन्टलि गोदानै मोनसे राभाफोरनि जिथु मिटिं दङमोन सावरायमेल दङमोन बै राभाफोरनि सावरायमेलाव बिथाङा ख्रिस्टियानफोरनि बिसय माखासे बाथ्राफोरखौ बुंदों दा बेयावहाय आंनि बुंनाय नङा नाथाय सारनि बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोना गावनि खोमाजों खोनासंदो गावनि मेगनजों नायदो जे बिथाङा मा बुंदों आरो बिनि गेजेरजों जोङो मा सोलोंनो हायो आरो बिथाङा सैथोखौ बुंदों असैथोखौ बुंदों माबायदि बाथ्राफोरखौ बुंदों नोंथांमोना गावनो खोनासं ख्रिस्टनि अनजाग्राफोर जों साफ्रोमबो जेन सानफ्रोमबो आपडेट जानानै थायो जों ख्रिस्टियानफोरनि बिसय सोर सुबुंफोरा मा बुंदों आरो ख्रिस्टियानफोरनि थाखाय सोर मा गाज्रि कल्पना खालामगासिनो दङ सिमां रनसायगासिनो दङ सोर माबायदि बाथ्रा बुङो मा धारना सोलिगासिनो दङ आरो गोदान इसोरनि बोसोनफोरखौ जिहेतु आङो नायगिरनानै देहेन खालामनानै नोंथांमोननो लानानै फैयो इसोरनि बोसोन आरो रादाबखौ दा बेवहाय नोंथांमोननियाव आं खावलायनो हास्थायदों जिहेतु आंबो गोबां खस्थ' खालामनानै नोंथांमोननो लागै भिडिअफोरखौ लानानै फैयो दा बे खस्थ'नि बे सैनांनायनि बदले आं नोंथांमोननिफ्राय मोनसेल' बाथ्राखौ खावलायो बेनो जाहैबाय सोरबा जुदि गोदान फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै दासिमबो नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो जेन फैबाय थानाय समाव बेबायदिनो आपडेट जानानै थानो हायो भिडिअनि गेजेरजों आरो लोगोसेयैनो खावलायनो हास्थायदों नोंथांमोना लाइक होनो दाबावथार गोबां मानसिफोरा गोबां भिडिअखौ नायनानै थाङो नाथाय मोनसे लाइक होनो बावनानै थालाङो आरो लोगोसे नोंथांमोना सानोब्ला बेफोर भिडिअफोरखौ गुबुनाबो मोनथिथों होननानै बेफोर बाथ्राफोरखौ मोनथिनानै थाखाथों होननानै शेयार खालामनानै होगोन देवब्ला प्रियफोर नोंथांमोननो जि सीएम सारनि बुंनाय बाथ्रा बे बाथ्राखौ भिडिअ क्लिपखौ आङो प्ले खालामनोसै नोंथांमोना गोसो होनानै नायलांदो आरो खोनासंदो সকলৰ কৌলিক ধৰ্ম হল পুৰুষ প্ৰকৃতিৰ পূজা অৰ্থাৎ তেওঁলোক ভৈৰৱ আৰু ভৈৰৱীৰ উপাসক ৰাভাসকলক শিৱ ভক্ত বান ৰজাৰ অনুগামী বুলিও কোৱা হয় এই কথাষাৰ মই এই কাৰণে উল্লেখ কৰিছো যে এটা জাতি যদি জীয়াই থাকিব লাগে আধুনিকতা আমাক লাগিব আমাক বিকাশ লাগিব আমাক উন্নয়ন লাগিব কিন্তু এটা জাতি তেতিয়া পৃথিৱীৰ বুকুত নিশ্চিন্ন হৈ যায় সেই জাতিটোৱে যেতিয়া মূল শিপাডাল পাহৰি যায় আজি আমাৰ মাজত একাংশ লোকৰ সৃষ্টি হৈছে যিসকল লোকে আমাৰ জনজাতীয় লোকসকলক নিজৰ ধৰ্মীয় বিশ্বাসৰ পৰা অতৰাই লৈ যাব খোজে আমাৰ মাজত এচাম লোকৰ সৃষ্টি হৈছে যিসকলে জনজাতীয় লোকসকলক নিজৰ পৌৰাণিক সাজ পোছাকৰ পৰিৱৰ্তে কোট আৰু টাই পিন্ধাব খোজে আমাৰ এচাম লোক আছে যিসকলে জনজাতীয় লোকসকলক নিজৰ বিশ্বাস আৰু নিজৰ উপাসনাৰ পৰা তেওঁলোকক এক সম্পূৰ্ণ বেলেগ পৃথিৱীলৈ লৈ যাব খোজে যি পৃথিৱীখনৰ লগত মোৰ দেউতাৰো পৰিচয় নাছিল মোৰ ককা দেউতাৰো পৰিচয় নাছিল মোৰ আজু ককাৰো পৰিচয় নাছিল যেতিয়া এটা সন্তানে নিজৰ পিতৃ ধৰ্ম পাহৰি যায় নিজৰ ককা দেউতাৰ ধৰ্ম পাহৰি যায় নিজৰ আজু ককাৰ ধৰ্ম পাহৰি যায় সেই সন্তানটো শিপা নোহোৱা এক সন্তানলৈ পৰিণত হয় এক শিপা নোহোৱা এক গছডাললৈ পৰিণত হয় আৰু যিডাল গছত
শিপা নাথাকে সেই গছডাল বহু দিনলৈ জীয়াইও থাকিব নোৱাৰে মই ৰাভাসকলক অনুৰোধ কৰিম আধুনিকতা শিক্ষাৰ নতুন দিগন্ত বিজ্ঞান আৰু আধুনিক সংস্কৃতি সকলো আঁকোৱালি লোৱাৰ পিছতো নিজৰ শিপাডাল যাতে আমি কোনো কালেই এৰি নিদিওঁ আৰু শিপাডালক যাতে আমি খামুচি মাৰি ধৰি ৰাখো জনজাতীয় সাজ পোছাকেৰে আমাৰ শৈশৱ আৰম্ভ হৈছিল আৰু জনজাতীয় সাজ পোছাকেৰে আমি জীৱন লীলাৰ সামৰণি মাৰিম এই ধৰণে যদি আমি প্ৰতিজ্ঞাবদ্ধ হওঁ আমাৰ ৰাভাসকলক কোনেও কেতিয়াও পৰাজিত কৰিব নোৱাৰে আজি ৰাভাৰ কৃষ্টি সংস্কৃতি ভৌগোলিক দিশৰ পৰা ভূমিৰ দিশৰ পৰা গোৱালপাৰা জিলাত যদি ৰাভাসকল এছাম অচিনাক্ত লোকৰ আক্ৰমণৰ বলি হৈছে সংস্কৃতি আৰু ধৰ্মৰ ফালৰ পৰাও আন এছাম অচিনাক্ত লোকৰ আক্ৰমণৰ বলি হৈছে এক প্ৰকাৰ ক'ব গ'লে আজি ৰাভাসকলে দুই ফালৰ পৰা এক নতুন আক্ৰমণৰ মুখামুখি হৈ অস্তিত্বৰ সংগ্ৰামৰ সৈতে আজি আমি আগুৱাই যাবলগীয়া হৈছে অঞ্চলৰ প্ৰিয়ফোৰ नोंथांमोना गावनि खोमाजों खोनासंबाय मेगनजों नायबाय मानिजाथाव सारा मा बाथ्राखौ बुंदोंमोन आरो बे जाहैबाय मोनसे राभाफोरनि फारिलाइमोन बे राभाफोरनि फारिलाइयाव बे बाथ्राखौ बिथाङा बुंदोंमोन बिथाङा थोंजोङै ख्रिस्टियाननि मुंखौ खारियाखै थोंजोङैनि ख्रिस्टियाननि रावखौ बुङाखै सोदोबखौ बुङाखै नाथाय बाथ्राया बे फारसेनो ओंखारलांदों बेखौ साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोना बुजिनो हादों होननानै आङो मिजिंथिदों आरो बिथाङा बुंदोंमोन जाहैबाय जे जाय व्यक्तिफोरा बिबौ बिबैनि गोदो गोदायनि गासैखौ नागारबोदों गोदो गोदायनि धोरोमफोरखौ खुलुमनाय सिबिनायफोरखौ नागारबोदों बिसोरखौ रोदा गैयै दंफांजों रुजुदों रोदा गैयै दंफांजों रुजुजों जेखि जादिया बिथाङा जि बाथ्राफोरखौ बुंबाय बिनि गेजेरजों सोलोंनांगौ बाथ्राफोरखौ जोङो लादो आरो मोनसे बाथ्राखौल' आं खावलायनो हास्थायदों साफ्रोमबो ख्रिस्टियानफोरनिसिम बेनो जाहैबाय नोंथाङा गावनि पार्सनेल प्रेयाराव आसामनि दैदेनगिरिफोरनि थाखाय बेसेबां बार आरज खालामो सानसेयाव बेसेबां आरज खालामो सप्तासेयाव बेसेबां आरज खालामो दानफायाव बेसेबां आरज खालामो आसामनि दैदेनगिरिफोरनि थाखाय अनजाग्रा प्रियफोर नोंथाङा जुदि नोंथांनि गिर्जायाव आरो नोंथाङा जुदि आरज खालामाब्ला आसामनि दैदेनगिरिफोरनि थाखाय आरज खालामदो जेरावहाय जोंहा सैथो इसोरखौ खुलुमनाय सिबिनायाव जेन जेबो उसुबिदा गोग्लैया जोंनि दैदेनगिरिफोरा जेन जोंखौ सैथो इसोरखौ खुलुमनायाव उसुबिदा लानानै फैया जेंना लानानै फैया बेनि थाखाय लागारबो आरज खालामबाय था आरो आसामनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरा जिसु ख्रिस्टखौ मोनथिनो हायो जिसु ख्रिस्टखौ देहेन खालामनो हायो जिसु ख्रिस्टखौ सिनाय मोनो बेनि थाखाय लागारबो आरजआव थाबाय थादो दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नो हास्थायबाय नाथाय दोननायनि सिगाङावनो आरोबाव खावलायनो हास्थायदों भिडिअखौ नायै फोजोबबायब्ला मोनसे लाइकखौ होआखैब्ला प्लिज लाइकखौ होदो मानोना गाहायावनो थुनांगौ जायगाया दङ जेरावहाय आसि बिमा नोंथांमोना आसि नुदों बेयाव थुनानै होदो दे अब्ला प्रियफोर दिनैनि भिडिअखौ बेसेयाव दोनथ'नोसै थेंक इउ